5 नं सराइबिल बियाबाव बिसायख'थिनि हिंसायारि दुंहाव थासारि। BTC बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनायनि सिगांनो हिंसायारि जाथाय। स्नायमोननि दुथांफोरा सराइबिल बियाबाव UPPL दोलोनि मावख'खौ सावना गालांदों। नंगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिया थांनाय 22 सेप्तेम्बर खालि जोबनानै थांबाय। नाथाय अब्लाबो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 26 सेप्तेम्बर खालि फोसावगोन। बे फिथाइखौ फोसावनायनि सिगांनो गसाइगावनि 5 नं सराइबिल बियाबनि UPPL दोलोनि मावख'खौ सोरबा दुथांफोरा सावना गालांदों। थारैनो BTC बिसायख'थियाव बबे दोलो मोनसेया देरहानानै सरकार दानानै BTCखौ दखल खालामगोन बियो रायजो राजाफोरनि गोसोआव सिखांगासिनो दं। बे समावनो 5 नं सराइबिल बियाबाव UPPL दोलोनि मावख'खौ स्नायमोननि दुथाङा सावना गालांदों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 3 रिंगासो समाव स्नायमोननि दुथांफोरा गसाइगावनि 5 नं सराइबिल बियाबनि UPPL दोलोनि मावख'खौ सावना गालांदों। नाथाय 5 नं सराइबिल बियाबनि UPPL दोलोनि मावख'खौ सोर स्नायमोननि दुथाङा आरो मानो सावनानै गालांखो बेनि गुबै बाथ्राखौ दासिम मिथिना मोननाय जायाखै।